मानसिखौनो गोथां सावो। Hey guys, नोंथांमोनखौ फामिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे दुखुनांथाव आरो लोगोफोर बयबोथ' भाइराल जानायखौ नुसावगासिनोखा लोगोफोर दा आङो गुबै खोथाखौसो बुंनो थांगोन लोगोफोर मानोना गोबां मानसियानो जोंहा सासे बिनानाव उन्दै जिमिना नामा बिनि मोदोमावहाय अर खामनायखौ नुनो मोन्दों। दा बे भिडिअखौ लानानै गोबां माखासे इउटुबारफोरानो गुदि गैया बिजौ गैया माने खोथा रायज्लायदों बा बिनि सायावहाय फोसावदों थारैनो जाथाया मा जामारदों आरो माब्रैनिफ्राय जादों माब्लानिफ्राय जादों नैबे माखासे रियेल जाय न'खरनि बिगोमा बिजों रायलायदों जाय एन्टनि नार्जारि इउटुबार बिथाङा रायलायदों नै बिनिफ्राय आङो माखासे बिजोंहाय पारमिसन लानानैहाय बिथांनि भिडिअखौ आङो क्लिप लानाय जाबाय। स' लोगोफोर नोंथांमोना गुदि गैया बिजौ गैया भिडिअखौ नायदोंब्ला माने रियेलै न'खरनि मानसिया जि खोथाखौ बुंदों नोंथांमोना बेखौहाय माने खोनासंनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर आङो नोंथांमोननि भिडिअखौहाय दिन्थिलांगासिनो दङ नोंथांमोना बेखौ खोनासंब्लानो बुजिनो हागोन लोगोफोर। मा नाम मोनदोंमोनलाय बे नानिनिया मोदोमाव अर खामनाया? जिनिमा हो? जिनिमा ओमफ्राय बे जिनिमाया जेनेबा बे अर सावफैग्राफोरखौ जेनेबा बेफोरखौ नुयोना नुवा? जोंबो नुदों नै आं खोन्थानि र' फार्स्ट टाइमावनो समावनो लामा खनायाव फुल खनायाव थानानै सासे मानसि थाफैदों ओमफ्राय बेखौ बाबुआ बेथ' बेरायग्राखा नालाय मोना मोना फैनानै बाबुआ नुनानै होख्रावफैबाय आरो सोरबा मानसि दं होननानै ओमफ्राय दाना बेयो अर खामजानाया नाहैबा उनावनो मोसौ सौनो ओंखारनाय बायदि फेख्रायलाबायबाय ओमफ्राय बिदिथ' नुजोब्बाय नालाय खारजोब्बाय जोंबो खारनानै दाना गाबख्रावबा गामिनि मानसिफोरा फैबाय आरो दाना गामिनि मानसिफोर फैबा नागिरबा गैया ओमफ्राय गैया नालाय जोंबो न'आव हाबनो गिबाय थाला मारिनानै खारनानै थाहैबाय जोङो ओमफ्राय दाना मानसिफ्रा होनबाय न'आथ' मोजांसो मानो गारनानै खारनो दरजा होथेबानो रावबो जेबो खालामनो हाया होननायखाय जमा उन्दुबाय जों बिजावजालि बे गथ'फोरखौ लानानै ओमफ्राय दाना फुङाव थायै थाबाय हरसे थाबाय बियो हरसे थानानैहाय ओमफ्राय दा थाबाय जोंथ' मिथिया बेखौ बिदि हर थादों ना मादों दाना बे न'आवनो थाबायदां थानानै बोरमाखौ न' सिङाव सोना गालांबाय। बोरमाखौ ओमफ्राय फार्स्टआव माया खामजेननायमोन? न'खौसो सावग्रोदों। ए न' सावदों? औ न'खौ सावखांनानै मानसिखौ नागिरदों आरो ओमफ्राय खारनाय नुदोंनो नागिरबाबो मोनासै नालाय ओमफ्राय दाना आरो अखानायै सुनिबार खालि हाथायाव थांजोबबा गथ'फोर गोजायाव जिगाबखौनो सावफैलायबाय गथ'फोर गोजाथ' नङा जेनेबा बे अर खामजानाय बिजावजालि इसोर दंमोन ओमफ्राय बिबोनां गथ'फ्राथ' स्कुलावसो थांजोबखादों ओमफ्राय दाना फायखानाखौ सावखांनानै दसे थानानैहाय सारिथा बायदियाव जिगाबखौ सावखांनानै सारिथा बायदियाव फायखानाखौ सावफैबावबाय फायखानाखौ सावबा मानसिबो नुवा जेबो नुवा आरो मानसिबो नुवासै नालाय ओमफ्राय जायबा अर खामजादों बिसोर नुदों आरो आलि साजों बे जिनिमाजों जोंथ' नुवा नालाय बिसोर नुदोंनो सानै खारलांदों होनबाय नालाय होसोबाय आरो हाग्राजों बेंहैजोबबा गैला मोनासै दाना थायै थाबाय सुनिबाराव बिदि खालामबाय नालाय देवबारावहाय जोंनाथ' ओंखाम जादोंमोन नालाय गिर्जायाव ओंखाम जानायाव थांजोब्बाय आरो ओमफ्राय जों आफाजों आंजोंल' न' नेदों दाना जों न' नेबाय थानायाव जेबो जायासै गिर्जानि मानसिफोर फैजोब्बाय गिर्जा खालामनो होनबा बाख्रिखौ सावफैलायबाय मानसिबो नुवा जेबो नुवा हारसिं थेब होनबाथाय अरानो जोंखायो ओमफ्राय दाना बाख्रिखौ सावखांनानै रायजोफोरनि गेजेराव न' सिंनि फर्दाखौ सावलायबाय दरजानि फर्दाखौ औ बेबो मोखांनिखौ नङा सिंनि बिथोरनिखौसो ओमफ्राय बेवहाय टेप होननानै अर ब्ला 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 जोंबायना बयबो न' सिङाव हाबहैजोबबा खोमोरहैबाय आरो खोमोरहैबाय दाना समबारखालि फुङाव थायै थानानै फुङावनो आरो ओमफ्राय नोंसिनि आदा मोनफैदोंमोन ओमफ्राय माबायदि जायो जाथाया होननानै बुंबाय जों होनदों आरो रायलायबानो जायो रायलायनांला सोंनांला होनदों आरो दाना बे गथ'आ ओंखाम जानानै आखाइ सिबदोंमोन आखाइ सिबनायावनो एम्फौ मासे खिब्रमा बायदि बाफैदोंमोन आरो ओमफ्राय दा बेखौ फोसोनायाव मोदोम गंसे अर जोंदों। खिब्रमा बायदि ना सिखिरि बायदि? सिखिरिथ' नङा खिब्रमा बायदिसो सिखिरि होनाखै ओमफ्राय अरखौ बुखुमोरजोब्बाय बिदिनो दै आर'ज खालामनाय लुबाय ओमफ्राय थायै थानानै आरो मंगलबार खालि जोंहानाव माइ दुलियानो खामलायबाय
बिदि जादों आरो ओमफ्राय नै दिनै मैयाजों दिनैजोंलाय जेबो जायाखै फास्टिंबो थागासिनो ना जेबो जाथ'वाखै दालाय बेफोरबायदि जागासिनो आरो होमबा ने जाग्रोदों जोंहानावनो फर्दाखौनो सावो खिनानै गालाङो बिदिनो रावबो गैयामा दै माबा माबि गारसावना गालाङो थोरसि लथा जों सानो गथ'फोरसो सोर खालामो बेबायदि सानोमोन आरो ओमफ्राय माइरं मागिग्रा फाग्लिखौसो दरजाखौ सावलांदों होननानै रायनो थांदों आं बेखौनो जोंथ' मिथियाना बिदि होननानै इदिनो बारा जालांबायनो आरो ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर मा सानो जेनेबा बेखौ मा जेनेबा मानसि खालामदों ना मा खालामदों बेफोरबायदि सानो दायोथ' मानसियो बरमा बानजों अर हरदों होननानै बुंदों आरो मानसिफोरा ने मा बान होनदों बरमा बान नङाबाथ' बेबायदि मानो खामफैलाबायनो मानसि नुवा मा नुवालाय बोरायाबोथ' बिदि सावा बेफोरबायदिनो दां होनबा ने जोंजोंबा मा केस दंमोन बेबा मा सानदों ओंखायनो जोंखौ बेबायदि नासयगासिनो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि एसे जागासिनो आरोना सोर बे मेगन गोसा बेबा सोरबा जादों जानाया सेप्तेम्बर मास अक्ट'बर मासनिफ्रायनो जाब्बाय थाखादों होमबाबो जों पात्ता लायाखै आरो सोरबा गोसो गाज्रि मानसियानो खालामलाङोदां होननानै न'आबो लामा खाथि नालाय जोंना हर गेजेरबानि सिथ्लाजों सोरबा थाङो लामा थाबायग्रा जौ फाग्लाफोरदां सानो आंथ' बुहुद बोसोर जाबायना हारसिं थाबोनाया फिसाफोरखौ लानानै ओमफ्राय बे मा होनो ओमफ्राय बे नानिना मा नाम होनदोंमोन जिनिमानि ओमफ्राय दाथ' बिमा बिफायालाय मा जेनोथ' गैला मानो बिमा बिफा गैया जाखो दङ दा बे नोंसोर जाम्बा जाम्बियालाय माथो खालामनो रोंनो जाम्बा जाम्बिना बारा जालांबाय बिमायाबो आंनि फिसा होननानै फात्ताबो लानो रोंला न'आवनो फैयाबा जालांनाव थाबाय थायो बेमार जानानै दं आरोना ओमफ्राय जिनिमाया दा नोंसिनाव दं थाबाय थादों आरो ने दा दं आरो ने जेबो जायाखै न'आवनो दं दालाय जेबो जायाखै खामानि मावदों आलासिफोरबो जोबाखै नालाय फैगासिनो दे होमबालाय ने दे स' लोगोफोर भिडिअआ बेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौहाय नायनानैहाय मोजां मोनदों बा खोनानानै हमनो हादों बा बुजिनो हादों मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो दिनैसो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बे भिडिअखौ हागौजासे शेयार खालामना हो लोगोफोर माखासे गोबां मानसिफोरा मानोना बेखौहाय गुदि गैया बिजौ गैया हगारगासिनो दं नै बिनि थाखाय नोंथांमोना थार बाथ्राखौहाय माने फोस्रावनानै होनो दाबाव लोगोफोर बाय